प्रधानमंत्री उज्ज्वला आसनि थामहिनबा प्रधानमंत्री गेस सिलिन्डार आसनि थांनाय समाव जुदि सोरबा आइजो बिथांमोना जुदि भारत सरकारा होनाय जि गेस सिलिन्डार आसनि बेवहाय जुदि नोंथांमोना गेस सिलिन्डार मोननो हायाखैब्ला दा थामथि खेबनि थाखाय थामहिनबा उज्ज्वला 3.0 नि थाखाय भारत सरकारा नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। जायफोर आइजो बिथांमोना थांनाय समाव जुदि बिथांमोना गेस सिलिन्डार मोननो हायाखैब्ला दा थामथि खेबनि थाखाय आर'जलाइ गथायनाय जिथु हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। जुदि नोंथांमोननि आखायाव जुदि रेशन कार्ड दङब्ला आरो नोंथाङा जुदि सासे गोरिब नखरनि आइजोब्ला अब्ला नोंथांमोना बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हासिगोन होननानै भारत सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों। बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। दानिया बेखौ नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलजों नङाब्ला पिसिनि गेजेरजों बेखौ गोरलैयैनो बानायनानै लानो हागोन। जिहेथु आंनि आखायाव दासिम रावनिबो बानायनांगौ गैया, बेखायनो नोंथांमोननो गासै प्रसेसखौ बानायनानै दिन्थिनो हानाय जानाय नंलिया। बेखायनो माबोरै बानायनाय जायो आरो बबे वेबसाइटनि गेजेरजों बानायनाय जायो बेखौल' नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै। बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव नङाब्ला पिसिनि गेजेरजों नोंथांमोना सार्च बाराव थांनानै नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। PMUY लिरनानै सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय PMUY नि जि अफिसियेल वेबसाइट बेबायदि सिगाङावनो गेवनानै फैगोन। दानि बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मिनिस्ट्रि अफ पेट्रलियाम एन्ड नेचारेल गेसनि जि अफिसियेल वेबसाइट बेबायदि गेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय नायब्लानो जाबाय। गोजौआव नुनो मोनदों 3 डट, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै गाहायावहाय डेस्कटप साइट दङ बेखौ अन खालामनानै लाब्लानो जाबाय। अन खालामनानै लानाय लोगो लोगो माखासे बेनिफिटखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। दानिया बेबायदिनो जुदि नोंथांमोना नायनोब्ला बेवहाय बेनिफिट अफ कास्टमार्स दङ, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै माखासे गोनां खोथाफोरखौ बेवहाय लिरनाय दङ, बेवहाय मिन्थिनानै लानो हागोन। दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामदो, गोजौआव नोंथांमोना नुनो मोनगोन एप्लाइ फर निउ उज्ज्वला PMUY कानेक्सन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो दानिया नोंथांनि जि एप्लाइ खालामनो गोनां प्रसेस बे गेवनानै फैगोन। दानिया बेवहाय माखासे क्राइटेरियाफोर होनानै दोननाय दङ, नोंथांमोना जुदि फरायोब्ला फरायनानैबो लानो हागोन। दानिया बिनिनो गाहायाव अनलाइन पर्टेल दङ, बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो दानिया नोंथांमोना बेवहाय मोनथाम अप्सन गेवनानै फैदों। गिबियावनो दङ इन्डियान, भारत गेस आरो HP गेस। नोंथांमोना मिथिखायो जे भारताव मोनथामल' गेस कम्पानि दङ, बे जाबाय इन्डियान, भारत गेस आरो HP गेस। बे मोनथामनि बबे कम्पानिखौ नोंथाङा लानो, दानि बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। जिहेथु मोनथामबो भारतनियानोखा, बेनिनो जायखिजाया मोनसेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। आं जिहेतु एग्जाम्पल महरै नोंथांमोननो भारत गेसखौ क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो नोंथांमोना नुगोन जे बेबायदि वेबसाइट गेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय मा KYC होनो नांगोन बिनि गासै प्रसेसफोरा होनाय दङ। बेनिनो दानिया नोंथांमोना कानेक्सन लानो थाखाय बेवहाय टाइप अफ कानेक्सन दङ, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन उज्ज्वला 3.0 नि निउ कानेक्सन, बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो जुदि नोंथांहा सिगांनिफ्रायनो एप्लाइ दंखायोब्ला रेगुलार LPG कानेक्सन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। जिहेतु नोंथाङा बेवहाय गोदानसो एप्लाइ खालामगोन, बेखायनो उज्ज्वला 3.0 निउ कानेक्सन बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव टार्म्स एन्ड कन्डिसन दङ, बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनाय लोगो दानिया नोंथांनि खाथियाव थानाय जिहेतु नोंथाङा जेखौ सेलेक्ट खालामगोन, इन्डियान गेस, भारत गेस ना जेनेबा HP गेस, बबे मोनसे कम्पानिखौ नोंथाङा सेलेक्ट खालामगोन बेवहाय नोंथांनि जिल्लायाव थानाय बा नोंथांनि खाथियाव थानाय जि डिस्ट्रिबिउटार बे गेवनानै फैगोन। जिहेतु नोंथाङा गोजानाव थांनानै लानो हाया, नोंथाङा डिस्ट्रिक्टनि सिङावनो बबेबा मोनसे डिस्ट्रिबिउटारनिफ्राय नोंथाङा बे गेसखौ लानो नांगोन। बेखायनो नोंथांमोना बेवहाय नोंथाङा स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा नोंथांनि जिल्लाखौ सेलेक्ट खालामनानै होदो। एग्जाम्पल महरै आं बेवहाय नोंथांमोननो उदालगुरिखौ सेलेक्ट खालामनानै होबाय। जिहेतु बेनि उनाव नोंथाङा गावबागाव जिल्लाखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव श' लिस्ट दङ। दानिया नोंथांनि खाथियाव थानाय बा नोंथांनि जिल्लायाव थानाय बै डिस्ट्रिबिउटारनि मुङा गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। दानिया नोंथाङा सोर डिस्ट्रिबिउटारनिफ्राय लानो बेवहाय नोंथांमोना जायखिजाया सासेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय गाहायाव नुदों कन्टिनिउ, बे कन्टिनिउआव नोंथाङा जुदि क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि एप्लाइ प्रसेसा जागायगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय बेबायदि फर्म गेवनानै फैगोन। दानिया बे फर्मनि गेजेरजों नोंथांमोना नोंथांनि जि खालामनांगौ प्रसेस, बे खालामनांगौ प्रसेसखौ नोंथांमोना बेवहाय होब्लानो जाबाय। बेवहाय नुदों नोंथांमोना नोंथांनि जि मबाइल नाम्बार, बे मबाइल नाम्बारखौ बेवहाय होदो। दानिया बिनि उनावहाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव बेवहाय मोनसे OTP ओंखारनानै फैगोन। बे OTPखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होनांगोन। बेबायदिनो नोंथांनि फिसा इनफरमेसनखौ होनानै, जेरै नोंथांनि नाम, नोंथांनि एड्रेस, बेबायदिनो रेशन कार्ड नाम्बार, आधार नाम्बार, बेंक एकाउन्ट नाम्बार, बेबायदिनो नोंथांनि फेमिलि डिटेल्स आरो नोंथांनि हासबेन्डनि नङाब्ला गार्जेननि आधार नाम्बार, बेफोर गासैखौबो होनानै
OTP नि गेजेरजों बेखौ भेरिफाइ खालामनानै लानो हागोन। स' दानिया बेखौ बबेयाव मोनगोन आरो माब्ला मोनगोन दानिया बेनि खोथाखौ नोंथांमोना एसे फोरमायनानै होनि। दानिया नोंथांमोना जिहेतु एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना नोंथांनि जि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिस्ट्रिबिउटारनि नामखौ जिहेतु नोंथांमोना बेवहाय होदोंमोन। दानिया जेब्ला नोंथाङा एप्लाइ खालामगोन बै एप्लाइ खालामनाय आर'ज बिलाइया बै डिस्ट्रिबिउटार बिथांनिसिम सहैगोन। बेनि उनाव जेब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बै अनलाइन एप्लाइ खालामनाय जितु आर'ज बिलाइ बे आर'ज बिलाइया बै डिस्ट्रिबिउटार बिथांनिसिम सहैगोन आरो बिथाङा जेब्ला नायबिजिरनानै बेखौ सरकारि हिसाबै एप्रुभ खालामनानै होगोन अब्ला नोंथांमोना बे गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन। बेनि थाखाय सम लानो हागौ एसे, बेनि थाखाय नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। जेब्ला सम जायो अब्ला नोंथांमोना बेखौ सरकारि हिसाबै बेखौ एप्रुभ खालामनानै होनाय जागोन आरो अब्ला नोंथांखौ फन खालामनानै नोंथांखौ लेंहरनाय जागोन आरो बै दिनखालिनो नोंथांमोना बे गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि मायाबाफोर बुजियासैब्ला सोंनो दंबायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावहरदो।